वाटरफॉल रायमना नेशनल पार्क बेयो नै बेवहाय देखायनाय जादों मिना Janduba. So guys, good morning. Pin konjepon nonton kani channel बरायनाय थाबाय. So नैबे समाव जों दंफैयो क'क्राझार. बिथिं आंजों लोगोआव दङ नै बड'जब इनफो मिस्टार फुंखा. Good morning. Mas लाबायलै माने हाद्रि दङ. हाद्रि न'? आं मास गानबाय थानानै हाद्रि. औ हेबिट जाबाय. ओके. गोदो कर'नायावहाय मास गानना सालोंफांसिगोन. So guys, नै जोङो मोनफैथारबाय. इने लागि जाहि. अच्छा लगा ना? So नै जोंना गोदान बर' सिख्ला बियो तासमिना इदा थ'आ देखेतु गोदान बर' सिख्ला बियो नै बर' जादों दिनै नै बिदि अरिजिनेल बर' लड़का से होगा सब कुछ होगा ना रायजोफोर so बेहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल दिनैनिफ्राय स्टार्ट जागोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो स' लोगोफोरनि बेनो जाबाय मेन गेट स' बेहाय जों बे समाव जों हाबलांदिनि फाइनालि नै आं सफैबाय आरोना बेवहाय बेनो जाबाय मेन BIKF नि बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि पेन्डेल बैथिं दङ नै बिथिंजाय गेस्ट हाउस बेयाव दङ एक्जिबिशन नि वाटरफॉल रायमना नेशनल पार्क बेयो नै बेवहाय देखायनाय जादों वाटरफॉल रायमना नेशनल पार्क बेयो नै बेवहाय देखायनाय जादों गान्दा बेवहाय दङ डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार BTG क'क्राझार आसाम स' लोगोफोरनो बेनो मेन पेन्डेला First BIKF 2023 नै बेहाय आरो बर'नि बायखोन्दा नेरसोनफोरखौ देखायनाय जादों डिमापुर माइबङाव थानाय बायखोन्दा नेरसोनफोरखौ बेवहाय देखायनाय जादों नै रायजोफोर BIKF नि सिङावहाय नै बेबायदि जिरायग्राबो बानायना होदों मानसिफ्रा जुदि बेराय जुदि मेङोब्ला बेयाव रेस्ट लानो हागोन आरो ना मेंबायना जिरायदो दायोथ' जिरायजानाय नङा खोमा बहुद सान्दुङा गोसाथार प्रग्रामा स्टार्ट जाथारसिगोन दिनैनि फारिलाइया 2 मार्चसिम जागोन नै बेहाय आर्मिफोरनि एक्जिबिशन दङ बेहायनो नोंथांमोना नुनो मोनदों नै बहुद भिर जादों मानसिफोरा बिथाङा जोबोर खस्थ' खालामदों साबस्क्राइब खालाम नोंसोरनिफ्राय एसे साबस्क्राइबारफोर मोनोबा मटिभेसन yes जोबोर हेन्डसामथार नै बिथाङाबो बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो फैला आदा बर'नि मुंदांखा फावखुंगुर Hello. Yes. नलेज फेस्टिभेलाव नै कलेजनि स्टुडेन्टफोरखौ गोबां लाबोदों गुबुन कलेजनि स्टुडेन्ट बिसोर
बुंफिनलायथिं पास जानो हादिया नोङो मोजां लोगो लोगो सफैबाय अके बेनि थाखायनो कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है ना औ नैबेहाय केन्टिन बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केन्टिन नैबेनो लोगोफोर नों उखैथारबाय ओंखाम मोनजाथ'वाखै जोङो बेनिखायनो बे समाव जोङो परथा जानोसै नै जुखल जादों मिथिंगाय मोनदों मानो थाखाय खामानिया एकदम मिलियाखै नों बयस हस्टेलाव शर्ट বুলি কৈছে তুমি নাজানিলা কেনেকৈ হ'ব তুমিয়ে মেইন মানুহ আমাৰ অ' গাইस नै बेहाय आलासि न' थोरिनि न' आलासि न'खौ बानायना दोनदों नै नोंथांमोना नुनो मोनदों वाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि डाइनिं हला बेनो गाइस नैबे जाबाय भिआइपि एन्ट्रेन्स गेट जोबोद मोजाङै साजायदों नै बिबेक अबराय फैबाय बिबेक अबराया नैबे लामाजोंनो हाबलांबाय आरोना मेन स्टेज माबायावहा मेन स्टेजावहा बे समाव आङो एक्जिबिशनाव हाबलांनोसै प्रकाशखौ लोगो मोनदों नै बेहा दवाइनिफ्रायनो ओंखाम उखैनाय ओंखाम जानाय खालि बिदिल' लाइभ होनो थिग बेबो जाहैबाय एक्जिबिशन बायनोसै पियर इन्डियान ना बेसे बियो 3,500 बे एक्जिबिशनाव दङ नै आखाइ इसान आरो सि शिल्प बिफान बिटिआर क'क्राझार स' लोगोफोर बेवहा नुनो मोन्दों पेराग्राफ अफ बड'फा जायखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुंनाय जायो होननानै मोनथिनाय जायो जायखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै मिथियो बेनो जाबाय बर'नि बिफा एक्जिबिशन हिसाबै दंफैयो बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन उदालगुरिनिफ्राय स' बिथांमोना गावसोरनियाव मोननाय बानायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ बेवहाय दिन्थिफैदों एक्जिबिशन हिसाबै बथलसेयाव बेसे अके 80 रुपिस न अके पुरा पियर न अरिजिनेल बे जाबाय डिस दुनाखंनि डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचार बे जाबाय लाथा एम्फौ हे दे माबान जबुं भिडिअ ओके हेन्सेल लादो हेन्सेल फट' मोनसे दिखांनि र' सोरखौथो मोनलै ইয়াতে অলপ এতিয়া চাগে ভাল হ'ব ৰাতিলৈকে থাকিব লাগিব না ইয়াত উপায় নাই अभी उठाएगा ये 10 मिनट
Zandubam. Beबो जाबाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनि मोनसे पार्ट एक्जिबिशन नै बेयावहा जाबाय एरि स्पिनिं फिथोब सादों आरोना नै बेयावहा मुगा रिलिं So नैबे एक्जिबिशनाव दङ इन्डियान वेल्थ कर्प'रेसन लिमिटेड बङाइगाव रिफाइनारि बेयावहा माबायदि माने थावखौ बोरै सोदाङो बेयावहा देखायनाय जादों आरोना मेसिनफोरा नै पेट्रल नट टु बि बिलुस सानटेट होनो नै थावखौ बोरै पेट्रल बा डिजेलफोरखौ बा केरासिनफोरखौ बोरै सोदाङो नै बोरै मेंबाय नामा मेंबायना मेङाखै मेंबायना मेङाखै मा एसे मेंबाय मेंनायालाय मेंबायना जोबोद खुसिथार नै BIKF आव फैनानै बिराद खुसि नै हाथायानो लोमाखै आरोना So guys, दिनैनि भिडिअखौ बे समाव बेसेबांनो फोजोबनाय जाबाय। So लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव।